खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङा जाबाय थांनाय साननैसोनि सिगां बिजेपि पार्टिया बिपिएफ पार्टिखौ बखिग्रा मोनसे पार्टिमोन। नाथाय दिनैनि दिनाव बिपिएफ पार्टिखौनो लोगो हमनो गोनां जानायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोननाय जादों। मानोना बिजेपि पार्टिया स्टाडि खालामनानै मिथिदों दि बिटिसिआव बिपिएफखौ लोगो लायाबा फैगौ 2024 मायथाइनि क'क्राझार लक सभा आरो दरं उदालगुरि लक सभायाव बिपिएफ पार्टिनि मदद मोनाबा देरहानो हायिखौ नुहुरदों। बिजेपि पार्टिया इउपिपिएल पार्टिखौ बांद्राय आसा खालामिखौ मिथिनाय जादों। बेखायनो हाग्रामा महिलारी बिथांखौ निउ दिल्लीयाव बिजेपिनि प्रेसिडेन्ट जेपि नाड्डा आरो अमित शाह बिथांमोना सावरायनो लिंहरदों। निउ दिल्लीयाव हाग्रामा महिलारी, चन्दन ब्रह्म आरो रिहन दैमारी बिथांमोनखौ बिजेपिनि प्रेसिडेन्टआ लिंहरनायखाय बिथांमोनखौ सावरायनो थांदों होनना सुलुङाव मिथिनाय जादों। नाथाय बे बाथ्राया बेसेबां गोथौ बेखौ उनावसो मिथिनो मोनसिगोन। मानोना बिटिआरआव गाहायै मोननै हानजाजों नायलायनो हाया। बिपिएफ पार्टिया इउपिपिएलनि बिजाथिखौ गनायो ना गनाया बेखौ हाग्रामा महिलारीमोनना निउ दिल्लीनिफ्राय फैफिनबासो मिथिनो हासिगोन। मानोना इउपिपिएल बिपिएफ पार्टिनि गेजेराव सानफ्रोमबो बखिलायनायखौ खौराङाव नुनो मोननाय जायो। ओरैहाय आथिखालनि बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों दि हाग्रामा महिलारी बिथाङा बहा थांदों आरो सोरखौ लोगो हमहैदों आं जेबो मिथिया होनना बुंथिनायखौबो खौराङाव नुनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि फरायसुला फरायसुलिफोरनो ओंखाम संग्राफोरनि दरमाहा बारायनांगौनि दाबि लाना खुद्रिसारनाय हाबाफारिया थांनाय सानफोरनिफ्राय दिनैसिमाव सानथाम जालांबाय। अल आसाम मिड डे मिल इमप्लयिज इउनियन उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिया दरमाहा बारायनांगौनि दाबि लाना उदालगुरि जिल्ला सोलोंथाइ मावख'खौ बन्द' खालामना मैयासिमाव सानथाम जाबाय आरो गावसिनि दाबिखौ मानिना लायाबा आरो आन्दलन खालामबावगोन होनना बुंथियो। ओंखाम संग्राफोरनि गाहाया दानसेयाव 10,000यै दरमाहा होनांगौ आरो बै दरमाहाखौ दानफ्रोमबो गिबि सप्तायावनो जोंनो होनांगौ होनना फोरमायथियो खौरां बिजोंनि गेजेरजों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। फिन आरोबाव नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोननो गोजोननाय बावहरनानै आरो उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोननि आसा मिजिंथि लानानै दिनैनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ टु अल।